아리 फैलै जानो दै फै आरे लाजिनाङालै आं दंना माखौ लाजिनो बे थंगालिना नै फावा जालायबाय बिदिबा आं मा होनामोनलाय नै मोजां मोनखादों गोदाना समायगोन ना जों सानैखौ बुंलायदो दे बिदिबाथ' जों मोजाङैनो मोनथिनो लुबैना फैदोंमोन आरो नंमारगौना नंमारा बाथ्राया अब्लाथ' नानि समायनायालाय समायो ओमफ्राय बेथ' बैनो ना नोंस्रानाव फैग्रा बाबुवा नङा होनदा बियो सम सम हा फैबाय थाग्रायानो नङा होमबा बियो सान ना मा होनदोंमोनलाय नामखौ ओं दोनादे बेनो ना सानसोराङानोथ' बियो दा ओमफ्राय साना आंखौ मोजां मोनो आं सानखौ मोजां मोनो बे आंखौ जुलि खालामनो लुगैदों आंबो बेखौ माने जुलि खालामनो नागिरदों स' what's the problem नोंसोरना खामानिया जाहैदों हाबायावल' फैनांसिगौ आरो ना आनैमोन आयंमोन मैगं हाफैलायदो बिनिफ्राय आरो इन्जय खालामनो फैदो मोसादो बेदरफोर जाफैदो दायो माने हाबा जाब्ला आरो ना हाबा दिनाव गावनो मोसानो मोनसिगोनहाय जोंहा फैगोनसोहाय बे गथ'जों दे होमबालाय बाजै हा खबर हरलायदो मोजाङै रायलायलायनानै दे जागोन आगै हामानो खबर हरा जानो बिदिबा जोंहा नानिया जुलि जामारसिगोन जायाबो थाबाय नोंसोर मोजां आशीर्बाद होबानो जाबाय जोंखौ सानजों आंजोंखौ जाबावगोन आरो बेजों गामिनि मानसिफोरनि सिगाङावबाबो होख्राव बुंनो हाथार माथो बेलाय बिसोरबो नोंखौ नायनो फैथारलायबाय हाबाब मा जाबावगोन बिसोरलाय एसे खौरां मोनबानो फैखायो आयु हाबाब सान किसिखि नजर नालागे आंनिबो नजर दानांथों आंनि सानखौनो एफा बुरजा मानसिया नायनो फैलाबायोलै जेबो नङालै नर्मेलसो ना जोंनावबा फैखागौमोन दा दे जावैसो जेबो नङा बिसोरलाय माबा गामिनि नालाय बिदिनो खबर मोनबाथाय फैखाथारो आरो जोंलाय जेनेबा खबरखौ हरखाथारो माखौबा फैग्रोबावोसो दे हामाथो जाखोलाय जेबो नंला दे बिदिबालाय जावैसो दुगैहैखादो आराम ओंखाम जमा खुरनानै जानोसै दे जागोन आयै जान दुगै सान मिथिबाय जागोन दे आरो ओमफ्राय दे जोंनाव बाथरुम गैयाना लांदां फादांसो जायगायानो जेबो नङा दे आं दंना आं बानायगोन ना आयु बिदि आंनि जावैसो एफा मोजां हनै हाबा बेसेबां सानखायो दानिफ्रायनो सोरां दा एसे साबसिन मोनबायना मोजांसिन मैयानिख्रुइबो दंलै सानाया एसे दंबावो आरोना बिनि सायाव आरो गोजां बोथोर बे पाप्पिसुनि सना आरो बिनि बिमानि थाखायनो जाजोब्बाय सोरां बिसोरखौलाय मानो रायखांबाय थाबावदों जाय थांखाबाय सुनि बेफोरखौ रायखांफिननाङालै बावनोबोथ' बोरै बेफोरबायदि मानसिफोरखौलाय नोंखौबोथ' जखम खालामलांबाय बिसोरो लोगोसे जोंनि फुरा न'खरखौनो मानसिजों ना मोननै जिनिसा थाफाखायोलै जुरि बेनो जाबाय सुखु आरो दुखु जेब्लायबोआनो होनजायो नंगौ आरो बेबो सैथो सोरां खुसियानो मानसिजों माबा सुथुर बायदिसो जालाङो थायोथ' मा मानसिनि जिउआव दुखुआसो बांसिन बेखायनोथ' होनबायब्रा थांलाय फैलाय ना माथो दुखु मोनसे थांबाय सुखु मोनसे फैसिगोन बिहामजोनि खोथा बुंदों नों बेनोथ' थुनथुलि मामिनि खोथा बुंदों आङो लाबोनायाथ' जेबो नङा र' सोरां लायबानो जाबाय बेलाय माथो आयु आंनि आबा सानासो थुनथुलिखौ फसायो आंथ' मोनथिथारामोनहाय सोरां ओमफ्रायथ' आं मा बुंखायामोनलै आं बुंखादोंमोन ना एसे मेजेरखायो होननानै गावहा गोदो मोजां मोननो रोंगौमोन नालाय बेखायनो खम थाब हमनो हायो नङा होमबा नों औरा ओमफ्राय बिहामजोखौ फैजानो लुगैनाय मानसिया थाब हामनांगौना नोंहाबो नोंनि देहायाबो बारा खेला खालामजाया सुनि फाफिफ्रा गुलि गावना गालांनायानो आंनि फिसायखौ मानसियानोथ' माबायदिमोन बिसोरो थोद जेन'बा गोसो गैथारिखौबो बेबायदि जर जबरदस्ति हाबा खालामनो नागिरलायनाय जायालै बिसिनानो जाखायाखै दे जियानो जा अब्लाबो आं रायलायहैनोसै दिनै गावसोर फैग्रोथोंसै हौवायाबो हिन्जावाबो मोजां रायलायनानै गावसिनि गोसोआ मन्जुरि दंना गैया मोजां खेबसे सोंबावनोसै मानो मन्जुरि गैया जानो दे जुरि एसेबां बिदि द्रामा खालामगौमोन होनबा बेबोथ' आरो मोजांथ' मोनो खोमा आरो मोननायालाय ओमफ्राय जोंनि न'आवसो थिखिनो हाना हाया नोंहामसो जानो गोनाङा मानो हाया जानांगौ जाखो दे हागोन बे नङाहाय मानसिखौ नुवाखै नोङो एसे माने दाबो गथ'सो नालाय थङालि बाङालिनो एसे खाराखै दाबो मालाय संसाराव हाबबानो हाबा जाबानो बुजिलाङोब्रा है बुजियो अब्लाबो सम नांगोन ना दे जियानो जा आं गावसोर गोसोबाथ' आंहा जेबो हेंथा गैखाया मोनथिबायना सानदिमायाबो एसेबां सुथुर नङाना आबानि बे सनियाबो मोजांबा आंलाय जेबो हेंथाखौनो होनाय नङामोन जोंनि फिसालानि खुसियासो मेन नङा होमबा जुरि बेनोथ' बेफोरखौनो साननानै सिरि थासै आङो आरो गथ'आबो गाज्रि नङा आनलाय नंनायालाय एथ'ग्राबबो थेवबो ओमफ्राय सेकेन्ड इयारनि एग्जामसो होगोन गथ'आ दा आरो एग्जाम होग्रोनो हानायमोनबा मोजां जागौमोन आरो हाबानि सिगां बुंबाय आरो आं खोथायावनो खोथा
जेबो नङालै जुरि हाबा जाखांनानैबाबो हैजायोना एगजामालाय माथो थेवबो एगजामखौथ' आं जेरैखि जायाबाबो होखाथारगोनहाय हाबा जाग्रोबाबो जायाबाबो एगजाम माने फरायनायफोराव बेफोराव माबा थाजाया उन थाजाया फरायफुनाय गथ'खौ फरायनो होनांगौ मिथिबायना सोरां बेफोरलाय मा संसार जानाय हाबा उनफोरावबो जायो नंगौ थेवबो दा एसे माबा नालाय जोंहाबो रायलायखा होनखा रादायारि खाखाना दोननांगोन ना बेखौथ' सानखादों आङो जेबो सिन्था खालामनाङा दे नै सोरां नोंनि दुगैनायनि दै साबोन सेम्पु मा नांगौ गासिबो जगार खालामजोबखाबाय आं हाथाय फुग्रा ब्रासबो मानो होनबा आरामसे थुखैनोसै आङो गारियावबो फोनाङा डक्टरा मोजां खिन्थाहरनाय बायदिनो खालामगोन वा माया आजिखालि एसेबां अननाय ना मा जाखो नाय सोरां याथ' नों बेखौ अननाय सान मा नों जिखियानो सान अब्लाबो आं आंनि खालामनांगौखौ खालामसैब्रा माथो जाखो एसेबांथ' मोन्थाय दङना आंहाबो नोंनि बिसि नालाय आङो मानोथो गैया जानो दे दङ अब्लालाय आब' आं सोरांखौ दुगैनो माने थुखैनो लांसै दे टेनसन लानाङा जेबो आं मोजाङैनो थुखैखागोन गारियावबो फोनाङा जागोन दे माथो जाखो लांबानो जाबाय थुखैनो माइयानो दङबालाय माथो सिन्था आब' नों जेबो टेनसन लानाङा दे जागोन मानोथो टेनसन लानो आंलाय नोंनो दंखायो जेराव थाथ' होमबा सोरां आं खामानि दङ नालाय अके जुरि ओमफ्राय नों माया बेफोर ड्रामासो जाखो ना रियेल आरो सोरां मानसियालाय बोरैथो बेनोबाय थानो मबाइलफोरा गेमफोरा जेरै आपडेट जायो बेबायदिनो आंबो आपडेट जाबायब्रा है आपडेट बोरैथो अल पार्सनाव थाबाय थानांगौ जाखो बेखायनो आजिखालि मायाबो गावखौनो गाव आपडेट खालामनानै लाबायब्रा आं खिन्थु मानसिया एसेबांबो सोलायाखै सोलायदोंबो होनजायो गावखौनो गाव माने माबाबायना एसे चेन्ज लाबोबाय गावनावनो दे मोजां जाबायबाथ' मोजां जायोलै नों गाज्रिबासो आरो आंथ' मिथिखायो सोरां आंलाय गाज्रियानो खामोन गोदो बेसेबांबा बायदिसिना खालामबोबाय आङो मा खालामाखै दिनै गोबां बिहामजोखौबो अयथासार आरो नोंसोरखौबो अयथासार आंबो मानियोथ' आंहालाय आंनि गोरोन्थिफोरखौ गोसोआव दंखायो मोनसेनो हिसाबाबो मोनोना समा सम माथो बेबायदिसो एसे बुजिनांगौरा नोंना जाद्रायाना एखनबा समाव बेखायनोथ' होनदों आं बाबु बिफा दैयासो गुसु जाफिनसै थुदे दे आरो होमबा आयै नै आबा हामाब्रै खोथायालाय हजोंलाय दा फैमारगोन दा ओमफ्रायो फैदो बिहामजोखौ लानानै बिदिबा बिहामजो औ हादालाय नोंनि बिहामजो जानो थांगासिनो नङा होमबा थुनथुलिया लाबोदो आरो जाम्बालाय आबा दा फैदो जों गासैबो जगार खालामजोबखाबाय बुंखाबाय आं आयै ओमफ्राय थांगोन बुंदों गावबो दे नोमफानोबो नै दासो मुलि होना फैदां एसे मोजांसिन मोनदोंनो आरो एबार मोजां जासिनबावसिगोन बे आयै र' डक्टर मोजांनाव लांबावगोन ना जागोन दे आबा आरो डक्टर नायफैनांगौ दंमोन ना समफोरहाय फैगोनदां बुंदोंमोन दाख्लै आरोलाय मा जाहोगोन नों खुनजिया हजोंहाय गोथाव जाहोथारबाय नामा आंनि आबा सनानोलाय आयै बिदिद्राय नङा दे जायखिया फैदोल' उनाव रायलायबाय थानोसै दोनथ'नोसै आङो खामानि दङ अके आयै आं दुगैनो नागिरदोंलै दे थाथ' होमबाथ' आंनि आइयाबो गनायखासिगोन ना नुदों सान बेरेमोदै एकदमबारे थाम्फै बाफबनाय बायदि फैखायोलै मानसिफोरखौथ' माखौ बुंबावनो थुनथुलि आरोथ' गामिनि नालाय खबर मोनबाय नालाय फैबायरा होमबाबो हाबायावनो मिन्थिखागोन मोसाफैबानो जाबायना बेदर जाफैबानो हैद नोंना जुदाथारलै बुंनायफोरानो दालायथ' नङा सान नों मोसाया आरो नोंनि हाबायाव आंथ' मोसागोनलै थोद मानो मोसालाबायनांगौ जाखो सान बरियाके मोसाखागोन आं मा जाबावगोन थुनथुलि मा जाबावगोनब्रा बियो बेफोरबायदि आरोना सान जेबो नङालै रंजानांगौसो मोसामारगोनलै बेनदेन जेबो बिसास गैयाना बुहुमनि मानसिफ्रासो मा साननांगौ जाखो दे ओमफ्रायथ' सान आं बावदोंसो नोंनो खिन्थानो आं जे बुंदोंमोन ना बेदर लायनायाव आं नांलायदों सोरजोंथो नांलायलाबायखो नोंलाय आरो नों मिन्थिया सान बेना र' आं जियाना खोन्थानोसैलै बे मानि सोर नों सिनायखायो आइथिङावसो जिरायबावबायलै दे होमबालाय खिन्थादो बिहाना आंनाव थाइबा बाखि दंथारोमोन थाइबा बे आंनि जुलाफि खावना जादोंमोन ना फैसाबो होआखैमोन बेनो नोंनो फैसाखौनो होआखै आरो बियो सान
Ina, dang ngepiyaवनो अमा बेदर हरनो नागिरलायदोंमोनब्रा आंजों नांलां फैबाय ओंखायनो नोंनो अमा बेदर फ्रि हरनो नागिरदों नाथाय मानो आरे जाम्बा आं थोरि ना मोनथिगौ मोनथिबाथ' आं बुङामोन ना ओइ थुनथुलि रायलायनाङालै बिदि मानसिजों एसे खर' गाज्रि खोमालै मानसियानो बेदरखौलाय सोर बिदि बायना हरो दे सिनाया माया औ ना सान बेखायनो आं मोजां मोनाखै सोर दुस्थ' बेलाय नै नों मानो रागा जोङाखै दे रागा जोंनांगौ दे ना रागा जोंबाव एसे बेखौनोथ' होनदों आं थुनथुलि सोर दुस्थ' बेलाय हो सोर दुस्थ' आंनि थुनथुलि बेबिनो बेफोरबायदि बेदर बायना हरनो नागिरलायनाय औ ना सान मा नों बायनो हाया नामा आं बायनो हाया नामा औलै सान मा सानथारदों गावखौनो ने आंनि सानानोबा बेसे मोजां बायखायो आंसो थांनो होआखैना नोंखौ जानला मानला मानसिफ्रानोथ' बहानिफ्राय फैयोरा है नुदो सानाबा रागा जोंखायो एबार खनसेयाव सानखौनो बुलायहोगोन आं बेफोरबायदि मानसिजों आंनि थाखाय साना बुलायनो नांगौ बेफोरबायदि गाज्रि मानसिजों नङाबा बोरै जानो एबार खनसे लोगो मोनबावबा आंनो खिन्था मोनथिबाय नोंबो दाम दे बेखौ दामना होखा जागोन दे थुनथुलि आरे बा थुनथुलि बिराद समायना नुखादोंलै समायना नुदों औरा नुदों नालाय नुदों जेनेबा ओरैनोबाबो समायनाखा थेवबो बांसिन आरोना दा दख'नाजों समायसिनबायना आयु ओमफ्राय आंखौ मानो बिदि नायबाय थादों बारा नायजानो बायोलै आङो जाम्बा आंनि महरानोथ' मा जानांगौ होमबा थुनथुलिया हो नोजोर नालागे किसिकि ओइ सान नों मानो आंखौ इसिबां नायदों जेन नुफेराखैसो आंखौ नङारा नुनायाथ' नुबाय थेवबो दा नों आंनि जाबाय नालाय बेखायनो एसे नायबाय आरोना एबार मोनथाय बांसिन फैसिगोन नालाय नाथाय थुनथुलिया बेफोराव बारा इन्ट्रेस्ट गैया एकदम सिदा सिदि डाइरेक्ट खोथासो आंना आरो बेलाय मा सोलायला सोलायलि बेलाय जेरै दंमोन आं बिदिनो थागोन ओमफ्रायथ' होमबा थांसै ना अखाबो हाबाय माने दा बारा हाबा जाला जागोन ना जागोन दे ओमफ्राय आं दखानाव पकरि जालांगोन नोंलाय आरो मेथाइखौलाय बहा गारनो जागोन दे दा होमबा रेस्टुरेन्टाव हाबलांसै ना मोजांनो नङा आंनि फेभरेट दखानावसो हाबलांगोन आं सासे मादैया बानायोना बरिया थामामखा नोंसिनावबो लांगोन आयाथ' बांद्राय बिदिखौ मोजां मोनालै दाबा मा ओजों थांना माबा माबि गन्डगोलथ' खालामाना बे दुस्थ'ना मानसियाबो सानबाय थाखोरासो ना मम'बो जालांसै पकरिबो जालांसै आरो लांसैबो हाथरखि मोननो मेहेर मोननो नोंसिनि आइ मोननो आंनि आइ जागोन आइ बिखुनजो मोननोलै औ आरो अखा हाबाबो जेबो नङा जेबो नङा मोजांसो मोनो आं दा सानैजों साहा गरम गरम लोंबावसैब्रा स्रायनो मिथिबाय अखा हानायाव साहानि मजानो एसे एक्सट्रा माबा फैयो आरोना फिलिंसफोरा just looking like wow नंगौना ओमफ्राय गोजांगोनसो ना अखा सियाबा ओरैनोबा गोजां बोथोर जोंनि हाबायाव जोंनो लोमजाबा मा जागोन दे आसोलानो बेखौनो सानलायबाय जेबो नङालै जेबो नङा मा आरो लाइफआव गासैखौबो इन्जय लायाबा मा लाइफ थांना थानायनि नंगौ थेवबो ओमफ्राय थुनथुलि नों माने जोंनि जुलिखौ लानानै एकदम सियर ना 100% माने ना दाबो नों सिमांसो नुदों न' थुनथुलि एकदम सिरियाससो सोंदोंलै आङो खेला नङा दे मानो होनबा अलरेडि एसेबां जाथाय जाखांबायना बेखायनो गोसोफ्राव लाइक माबाफोर लानानै डाउट माबाफोर खोथा जायखिया एनिथिं बुंनांगौ खोनासंनांगौ समथिं लाइक दाट नो बेफोरबायदिथ' जेबो डाउट गैया मानोना अलरेडि आइ नो एभरिथिं ना गासैबोथ' मिथिजोबखाबाय स' माखौथो लानानै माबा जाबावनो आरोना बेफोरबायदि कनफिउज जाबावनो अब्लाथ' नोंबो आंखौ माने लाइक मोजां मोनमारोना गोसोनिफ्राय मानो होनबा आंथ' नोंखौ सिगांनिफ्राय बिराद फसायखायोलै सिगाङावथ' बाथ्राया बुंनो होनो थालांबायना ओमफ्राय दाथ' जों मोनसे रिलेसनाव फैनो थांगासिनो ना लाइफ टाइम रिलेसन ओमफ्राय माथो जाखो नंगौ आरो दा थांसै नोंसिनाव ओमफ्राय नों मा सानदों बेयावनो रायलायजोबखानोसै ना हजोंबो थांना रायलायनोसै रायलायनो थाखाय खोनासंनो थाखाय गोबां सम दंलै सान मिथिबाय दा थांखांनाय समफोरखौथ' आरो मा रायलायबाय थाबावनो जि जाबाय बेखौथ' नों आं सोलायनोथ' हायाना थांथोंसै आरो थांनाय समालाय मा गोसोखांनानैलाय मा मोननो या स' सुइटलि आरो जे नों जे आंखौ गनायबायना आरे बुथु गनाया मानो जानो दे नङाबा आं नोंखौ लायगौमोन नङाना ओरैनो आं जाम्बि जादोंना सैमा फाग्लिया हरदों आंखौ जे नोंखौ जानला मानला बेफोरबायदि लायनो आं स' नों जेखौ सानदों बेनो आरोना आंनिफ्रायबो अके नालाय अके दे होमबालाय थुदो बुथुलै नोङो एकदमबारे आंहा बारा गोसोनि खोथाखौ बुजिनो हानाय गोहोआनो गैयाना नोजोरजों नोजोर बुजिलायनो हानाय होमबालाय मा आंखौ जादुगर नंगौ ना माखो नोंलाय जे आंबो बुजिगोन बेफोरखौ बादो सान थुदोल' फाइनालि एसे गोबावनि उनावसो दिनै आंनि सिमाङा फुरा जानो थांगासिनो ओमफ्रायथ' खम
गिफ्ट माबा माबि मोनसिगोनलै जोङो सान ओमफ्रायथ' सानैजों सोर सोर मा लाबोदों मा मादों जायगायावनो नायनांगौलै ने माथो थुनथुलि बेफोरबायदिलाय बोरै खालामनांगौ जाखो दे जायखि जेखि होआ इट्स अके ना अननानै होनायालाय माथो आं बेफोर सानखौ नागारा आंहा नायनो बेसे एक्साइटेड जायो आरो अनलाइन पेमेन्ट खालामग्रा बेबस्थाबो खालामना दोनखाबावगोनसो आङो दानि कलेज जुगावलाय एभ्रिथिं पसिबल ना सान बेफोरखौलाय मानोब्रा थुनथुलि नाङालै नोंहा नाङा जाबाय आंहा नांगौ थोद हिनजाव गोदानानो माबायदि जागोनलै आंना जाबायबा बेबि थांसै ना ओंखारलांसै आं एसे मोदोमनाय क्रिम फुनना फैग्रोनि र' मानोलाय बेफोरखौलाय नांलायगौ नाङालै नाङा नांगौ जाबाय थाखोसै जावैसो आइ थुनथुलि आयै हामाथो नै स्रें गसंबा दख'ना गाननायजों जाबजों खम समायबाय दासो आइ थुनथुलि नंगौ नामा होमबा सिगाङाव समायामोन नै हाबाब हामानो समाया जानोसै आंलाय मोजां नुखाथारो दा आरो नै आइ थुनथुलि साना आंनि जावैसो जासिगोन नालाय नोंसोरबो मोनसे सोमोन्दोआव थांसिगोन होमबा हादा बांसिन समायसिनबाय आरो मा आइ नंगौ नामा नै हा नङाबा माथो दे आइ मोजां जाबाय दे दा ओमफ्राय थांदो मोजाङैनो मोजां थांना मोजां रायलायबोबानो जाबाय मोजां रायलायाबा गाज्रि रायलायनोसै नोङो नै ना उल्था उल्था बुंनायानो जोबाहाय हायसे मानिनानै रायलायाबा हजोंहाय नोंना बे आरो थङालि बाङालि बुंलाबायबानोथ' आरो एसे लाजि लाजि रायलाय आइ मिथिबाय बारा लाजि रोङि रायलायहैनाङा नै जावैसो लाजि रोङाहाय बियो एसेबो लाजिनो थिनबाबो लाजिथाराहाय बेखायनो एसे बुंदां जाम्बिसियाननि खोथा बियो आरो सोरबा गाज्रि खामानि मावनो थांमाथां आंहालाय मानो लाजिनांगौ जाखो बे सिखाव खामानि मावग्राफ्रासो लाजिनांगौ दे सान पाउडार दाफबना फैनि आं र' नांलायलामोनलै थुनथुलि एकदम साइज नुखाबायलै बिउटिफुलखाना नाङा दे नोङा नोंखुनजों रायलायथ' नुदो जेबो नङा दे आयै थाथों ओमफ्राय नै बाबु आयै दाथ'हा नोंसोरबो बोरै बोरै बिदि खाफाल मिलायलायखो बोरै लोगो मोनलायखो बेथ' इसोरनि खोथासै इसोरासो लिरना हरखायो नालाय जरिफोरखौबो दा जोंहा नानिया बारा बुजियाबाबो नोंथ' गोबां बुजिखायो बाबु आं मिन्थिखायो आयै आंथ' जेबो गाज्रि मोनखायाना अब्लाबो माने जावैसो नोंहाबो जिउआव गोबां जाथाय जाब्रबबाय दसेयावनो आरो जोंबो बिदि खालामनाय जाबाय जेबो गोसोफ्राव दुखु दालासै माबाफोर दाबो दङबोला बुंबानो जाबाय खुला खुलि जेबो नङा गाबोन जिउआव मा जागोन मा मागोन बेखौथ' जों मिथिया नाथाय आं मोनसे प्रमिस खालामो थुनथुलिखौ आं अराय खुसि दोननो नाजागोन आयै आंनि हानायखिनिखौ आं अराय खुसियै लाखिगोन आरो आं मिन्थिखागौ नों नंखाय बुङा होननानै नाथाय थुनथुलिखौसो एसे सहायनांसिगोन आरो मा खम नङा आंना फिसाजोआ हले आयु हाबाब आं हले मिन्थिलाय मम आबा मेहेर मा मोनसे खोथाखौथ' आं मा बुंनो सानदों नों मा सोलायमारबाय ना दाबो सिगांनि बायदियैनो दं आरोथ' डाइरेक्ट बुंखानोसै आङो जुदि सिगांनि बायदिबाना बैथिं दर दङ जास्ट गेट आउट ओंखारलां बिनिफ्राय मानो बिदि आबा ओमफ्राय नों आंखौ गाज्रियावल' दोनखासिगोन उफाय गैयालै मम नों सिगांनिफ्रायनो गोरोन्थि खालामबोबाय एसे गोसोफ्रा फोथायनो गोब्राब मोनलायलाङोना थेवबो जुदि नों सोलायबायबा मेहेरनि बिखायावसो थागोन नों अरायबो नाथाय जुदि सिगांनि बायदि आखुआ खाराखैबा आंखौ आसा दाखालामलै आयै बुंजानाय खामानि मावबाय जेला बुंखागोन जेबो नङा आबा आं जेबो साना नाथाय वान मोर चान्स आबा मिथिबाय चान्सखौथ' होनो हायो र' होमबालाय माथो आबा आंबो नोंखौ खोमानांनायनि उनाव आंसो मिन्थिगौ आबा आं माबायदि मोनदों आरो बेफोरबायदि खालामनो गोसो गैया आं नोंनिफ्राय गोजान जानो जिउआव जेखि गोमादा खोमा जेखि थां जेखि था नाथाय आं बुजिदों आबा नों गैयाबादि आंनि जिउआ मा आरो नोंनि जिउआव नोंनि सायाव जेबो उल्था फाल्था खामानि मावलाना आं आबा दायो रियेलि मम अके खेबसे फोथायनानै नायबावनोसै आबा नोंबासो गोदानबो फैसिगोन मालाय ओमफ्रायथ' नोंनि आखायाबो थाबनो हामफिनसै नोंनि हाबाखौथ' एसेबां आं इन्जय खालामनो हायासै दायो सानबेथानिखौनो एसे इन्जय खालामसै आरोथ' ना आबा आं नोंसिनि हाबा रिसेपसन बेफोरखौथ' मोजां खालामनाय जायासै सिगाङावबो नाथाय दायो नोंसिनि मुङाव आं पार्टि होगोन मिथिबाय हे मम बेफोरखौलाय मानोबाव नांलायालै नों मोजां जाबानो जायोना सिगांनिफ्रायनो बुंखानाय नोंनि आइनि खुसिनि थाखाय आबा सिगाङाव आं दुखु होबाय नालाय अके मम नोंनि गोसो मा जाखो मेहेर नाथिं जेबो नङा आलासिनोथ' गासिबो जगार जाजोब्बायमोन दा बिसोर सफैनांसिगौल' दा फैथोंसै आरो ओमफ्राय मा सानबाय थाखो मा साननो जेबो सानाखै ओइ आरे मा जाखो ओइ मा गोलैलाबायनो नागिरखोब्रा एसे बोरैबा मोनदों खर'आ मा होनदोंबा आरो थ' मानसियालाय बेमार जादोंना मायोरा मा सामफ्राम माबा नङा माबा मोनसे जाबाय थायो
जाला माला मुलिफोरल' जालाबायो डक्टरनाव थांलेंबा थाङा ओमफ्राय ओंखामफोरा बुरजा बुरजा जाना हो जेबो नङा दे माथो जानो एखनबा सम सम बोरैबा मोनोना नै जेरि आब' आलासिखौ नेबाय थानाया सफैबायानो माथो हिनजाव गोदान हौवा गोदाना हामानथि एसे गोबाव जाबोखो बिहामजो Oh hey come on mom माथो जाखो ओमफ्राय दालाय दाबोथ' आदा बाजैया सफैबायना न'आव आंथ' जि नायनो लुबैखादोंमोन हिनजाव गोदानखौबो आबा हामानथि एसे गोबाव जाखो जोंलाय हा दहायनो फैगोन सानदोंमोन सफैबायथ'ना माथो जाखोब्रा नोंसोरो है दासो फैनाय दहाय फैनाय नै सानफा एक्साइटेडखौ बुजिया नोङो मानो बुजिया जानो बुजियो आयु बिहामजोआबा हा बोरै जागोनहाय जानो गोनां बिहामजोआबोथ' खम डेन्जार नङानो हेलौ गाइस माबोरै दं नोंसोरथ' जेन आंखौ दिनैसो नुफेरदों बायदि जाखाबायलै हेलौ गाइस हे जेरि आन्टि खुलुमबाय आंथ' बेयाव फैबायानो थाखायो स' वाट्स निउ माथो गोदान सानसेरां हनै आंखौसो माबा नायगोमोला बायजोब्बाय बिसोरो दाना बेबायदि नंला रा थुनथुलि नों आइखौ खुलुमहैनोसो नांगौ बेखौबो खुलुमगोन ना र' दासो फैदों आं मर्दान बिहामजो माथो होनबावनो आरो बाजै वेलकाम बाजै वेलकाम जोंनि न'आव वेलकाम नोंखौ मेहेर आसोल माथो एसे सिरि सिरि वेलकाम बेलाय एसे धुम धामसो जानो नांगौ आयु हा माब्रैसो आबानि बिहामजोआलाय आबा सान हामानथि एसे गोबाव जाया माबायै गोबावाथ' जों आन्टि मम' जाबाय चावमिन जाबाय आरामनो पकरि जाना स्राय फैबायना नोंसोरबो लाबोबाय जोंबो एसे ओरैनो बेरायथावथाव आराम फैबाय आरोना आयु बियो माना जानायनि मानि मामलायाव आं हले बिदि दोनथ'दों थाखैया दे एकदम बोथोराबो दिनै मौसम सुहानामोन नालाय स्राय सानखौ लिंथ'ना फैबाय आरोना आन्टि बाजैया हले मार जासुलिलै मा मेथाइ लाबोखो ओमफ्राय जोंनो बोरो ओइ थुनथुलि मा एसे डाइरेक्ट बुङोरा नोंलाय नै जाम्बा नंगौ खिन्थायाबा बोरै जानो दे नोंथ' बुंदोंमोन आन्टियालायनो गाज्रि मोनगोन मानो मोननांगौ दे ने मा होनो थुनथुलि मा जाना माला बुंब्रा जों बिदि दखानाव हाबबोनायखौ बुंब्ला मानो रागा जोंनांगौ जाफैने आन्टि गोमोबो दङहाय आन्टि बा सोरांनि बिहामजोखौ मानिनांगोनलै खुगायाबो लेब आयु देन्जारलै गथ'आ ओरैबा ओरै खोथायावबो जेना जेरावबो जेना बा बिहामजो दे साहा पानिफ्रा लोंहैदो आराम बनायना रेडि खालामखानानै दोनजोबदों जोङो बेखौलाय मानोथो माबालायनांगौ आरोना आंलाय मोजां मोनखायो मेथाइ गैयाबाथ' आं साहा गोजा बिदि मोजां मोनखाया दे होमबालाय आबा न' सिङाव लांग्रोदोदां आलासिखौ दा रायलायनोसै एसे जिरायथोंसै दे बाजै दाथ' वेलकामा एसे थान्दा जाबाय नेक्स्टआव मोजां खालामसै आबा मोजां गिदिर खालामाबा ओमफ्राय आं मानो बेयाव फैनो सानखौसो लांगोनदां आंलाय माबा बुजिया बिसोरो ओइ थुनथुलि थ'दो दे न' सिङाव दा रायलायनोसै ना मानसिया रायलायनो थाखायनोथ' खुगा हरखादोंना इसोरा फायसिरा मानो रायलाया जानो दा बयथिंबो रायलायजोबगोन आं र' माबोरै मोनदों जुलियायै नोंहामजो फैदों नै नोंहामजो मानो मोजां मोना जानो बिहामजो मोजां दे मा होनोमोनलाय आबा सान पारफेक्ट नामा या जुलि मम एकदम समायखायो सानैजों समायनायालाय उननि खोथा नाथाय माबोरै जागोन दे नोंनि बिहामजोआ जेरि दे थुनथुलि जिरायफैदो हाथरखि एसे जिरायनो लांदोब्रा आलासि गोदानखौ नै जोंनि न'नि गोदान मेम्बार ना लाखिखादोलै आदा मानो हगार हरबावनो मा बुंदों बे मिरा आंहा एथ' थान्दा फैनांगौ एसे दुम-दाम मोजां रंजा खुसि फैयाबा अनला ओंख्रिजोंनो फोजोबगोन ना आदा दा मोनायावबा जायोना थामाम हाथासुनि खालामनानै जोब्बाय दे मा होनो जुलि मम नै आबा हाबा जिनिसा खेला नङाना अब्लाबो र' दाथ' जोंनो राजिबालाय बेफोरलाय मा आंलाय हाबा दिनाव ब्लगसो खालामबावगोन आं हौवा गोदाननि फेस रिभिल खालामनांगौ ना आंबोथ' हगार हरनो बाखाबायना लाखिखानोसै खोमालां ओमफ्रायथ' नै सान आं हले जेरैना बेबायदिनोलै रायलायनायानो जा जियानो जा आं सोलायनायाव गैया आं जेरै नर्मेलि रायलायो बेबायदिनो रायलायगोन आं बयजोंबो दे आं मिन्थिखायोना जागोन दे अब्लाबो बे माने डाइरेक्ट बुंनायखौल' एसे ब्रेक मारिबानो जाबाय आरोना थुनथुलि जोंहा दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो दोनथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों सनामोन दिनै भिडिअ'खौ लाबोना लाबोआसो जादोंमोन आरोना नाथाय नोंथांमोनाबो नेबाय थायो नालाय बेखायनो जों जायखिया हरानो जा जियानो जा भिडिअ'खौ लाबोगोन होननानै ससेबाबो लाबोबाय आरोना मानसिनि जिउ सनामोन मा जायो मा जायाना दसेनो एखनबा समाव भिडिअ'खौ खालामनो गोसोआबो जालायलाङा बोरैबा माने मानसिनि जिउ नालाय दसेनो माबा माबि जाला जायोना मानसिनि जिउआवबो बेखायनो एखनबा समाव
बिदिनो जायो आरोना लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना नेबाय थानाय हिसाबै जोंबो एसेबां गोबाव मानि नेथाबथारनानै नायो नालाय सनामोन गोसोआव गाज्रि मोनलायलाङो जे लाइफआव जिखि जाया जाथों अब्लाबो जोंनि सनामोननि थाखाय जों ससेबाबो लाबोगोन होननानै लाबोबाय आरोना नेयो मानोथ' नेखाथारो सनामोन हरनि 11टा साराय 11टासिमबाबो नेखाथारो आरोना कमेन्टखौ नुबाय थाखायो जोङो नाथाय एखनबा समाव माखासे उसुबिदा जानायावसो जों लाबोस्रानो हाया आरो थेवबो जों एखनबा समाव लाबोनो हायाबाबो ट्राइ खालामो जे लाबोथारनो होननानै अके बिदिब्ला भिडिअखौ नायना माबोरै मोनखो लोगो नोंथांमोन स' फोरमायहरबानो जाबाय लोगोसे आरो बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअजों लोगोसे